Oh, kawan hai ntar bener. Hah? Oh berong, lagi ya? Forma? Aneh, bapak kesel negerne. Kesel negerne. Montam dंमोनलै गांथाम. Iya enggak ya? गांथाममोन बरमायाव दंमोन दंनालाय. ओमफ्राय माबायावबो मसलफोरावबो. है मारखो ओरैनो गोनोसंखो. गोजाननिखौ फुल मार होयोनो माथो गोजाननिखौलाय. गाबोननियावसो खम मोननो हागौ इनिफ्राय. मानसि हरनो हामदोंमोन आसलथे. ओरैनो जाबाय दा गांनै मोनो फैसा सोरबा सोरबा बहुद फैसा जाबाय. थांबाय. बिराद मोजां जायो बेफोर बिजनेसा ना जोंहा दुप्लिकेट बानायनांसिगोनलै दा एप्लाइ इदि सासेनावनो हाबनाय. इन्डास्ट्रि बानायनानै इदि बानायना होनाबा बहा जागोन माबा थांगोनसो बरमा थांगोन ना बरमायावसो थांगोन होना फै होना फैदो Kandang soy. मैगं लाना फै मा होनदों दाहाय थांगोन र' दसे उनाव सादा गोमादों नामा अबेयाव साया हा इयाव गाबज्रिनो ना दस्रा खालामनाय सङो इयाव हा लोंनांगौलै मानसि जेबो नङालै लोंनांगौ बुस्थु फेन salah ya du kami ada jalan komputer buka
आजिखालि डाइरेक्ट लाइभ होनना थाबायखायो लाइभआव एलै घटना गाज्रि डाइरेक्ट लाइभखा डेन्जार लाइफ लाइभ ना लाइभ लाइफ एन्ड लाइफ बेखौ नङा लाइफ साफाफोरा जायगा ना मेथाइ लाबोनांगौ गारबोलायबाय दै मेथाइ गाबोन अखा बोथोरलै बायना दोनखानांगौ दाखालि गोसो ada नोंखौ मोजां मोननायांgan Dengar silakan oh ya mau जासिगोन गिटार लाना दाबा tongtrong siapa ini सल' खनखौ dia ससमा गानलायनानै मिउजिकखौ पुरा लाजोब दसे गोदोनि मिथुनमोननि मा डेन्सखौ माबाखौ एबार माबाखौ सासे गोदान मडेल सिंगार नांगौमोनलै एकदम हेन्स माखाखौ मोदोमा आलायना दामगानो सल' खनबाय थानाय आरो मोदोमा आलायजोबनाय आलायना दामबाय था इयावनो खनबाय था गावनो डेन्जार सिंगार आरो इफोरो भाइ रुपियाव लाइभ सोलायबाय दं आमेरिका हाजो Ththích và là sao được bắt đầu lực đó. Yêu xong mắt sắp bao giờ sẽ bắt đầu Gısı megoni zai karalang lưng lại đi lại Asyar boro hari này Dia dah rata jadi na sani aku GST फोरनि फुल मिनिंफोरा फैयालै फैखाङोना मालाबा समाव GST खौ सोर बन्दैखौसो नायनांगोन माबाखौसो मिथियो र' फुल मिनिंफोरखौथ' Apa cricket ke England nasi nomor satu dah. Cricket ke England nasi nomor dah. Deh, ini deh inti mah bangrai hal banget na. Pasal lu buat, tapi namun baca na. Ya ada gila, kelas ni lebih kelas. Ek din kagera, ek din pyar. जोङो आगोलनिफ्राय इन्टारभिउ जानो लागाबाल' माबा खालामो
जों आगोलनिफ्राय आधा घन्टा 1 घन्टा दिनैसिमलागै बे बुस्थुखौ लाबोबाय थानायबा बेसे हागौमोन जों आधा घन्टा 20 मिनिटखौबो नायाबा जाना एसे मानो नांगौ गांबाखलाय मानो नांगौ बै माबानि नङा बासो दासो देहाखौ एसे मोजां मोनदोंलै अखा फैस्रोनायखाय थान्दानो गयखौ सोरखौ माबा होदोंमोन बेखौ अमा बैसानि इयोमोन ना आं दासो गोसोखांदों गोसो मेगननिफ्राय जाय खारलाङो निफ्राय जाय खारलाङो आठजन 10जन गाहाम फैदोंमोन दा थांफिनजोब्बाय हैद जोंहा माबाखौ अमाखौ गाबोनसो बुथार माबा लांफैनो बेफारिया दिनै न' खाथिनि लांदो 5 माबा 5 इनि जानाय बग्रानो खाथिया फिसा आरो फिसा 5,000 ना मालाबा दामानो 5,000 मा होनदों फिसाना अमाया सन्देस फैयाखै ना दिनै फैथाराखै दानफाव फैयाखै दुनिया एक दुल्हन दुल्हन ए मेरा इंडिया आई लव माई इंडिया Hetes nih jauh terang nol dah. Kamera mana ya dah. Nanggu bisa. Mau jadi beli saya. Mapayan tak kali bidon dah. Oh sar.
जों सा लोंबाय नों लोंगौमोन लोङाखै Nakakos. Nggak, saya ikut layakin dulu. Ya, aku layakin dulu. Nakakos. Ada di bab penting nih, di bab apa pun di registration pun layakin dulu. Sini ya. Nah, saya sini layak kok. Sudah lah dulu. Saya coba lagi layakin mana? Mai apa kok ke? Jadi bab di sini kita pakai di dalam dunia nih lah, nah itu. Oh. Kelas tinggi itu. Gila dong. Bisa ini aku mulai nih, kan? Makro bisa ini agar kamu dari mau mobil itu ulang nih. Itu master modal, itu master modal. Nát hay mà sương bay lan Triple zero itu. Triple zero. Asal lama itu lah dong. Nang kenapa ini mah? Nang được không? Thì cái ra được. Vì lẻ mới đi ơi. Vì lẻ gì đâu? Sao vậy? Vì lẻ gì đâu? Chỉ đứng thắt ngồi đấy, cũng có đến nạt thắt ta. Yếu ta thành em sẽ xin người. Mà bây giờ nằm ở này. Cái này nếu mà vào đây đục lưng ra về không phải. Cả thứ sức này là số nằm ở ngoài nào. Mà số rồi đấy. Mà bạn số rồi bao giờ? Mà số rồi nhé. Boro lấy boro nữa. Boro số rồi là. Nggak boleh deh, aku berani nak jangan nak. Suku duku khang nungan rang srau này nghe. Help my channel. Người đó dân người tụi mình làm đây có được người dân sẽ đang Vâng gì vậy? Xe thầm lắm. ये दिल आशिकाना ये दिल आशिकाना ये दिल Vinh chào mọi người.
Welcome my channel. Onane like, share, subscribe खालामनानै watch time बारायनायनि support खालाम support. अखा बोथोरनि दसे लाइभ फैदो लाइक हो साबस्क्राइब खालाम गोसो गोथारै गावसिला जुना Lapin dan lungsud dek karbi ala nendo aku pun nendo माथो सादा जाबा मा जायो एम्फौ जानाय नङा हाथायनि एम्फौ खारो ना खरा जाबा मेडिसिन होयोलै नैदियाव एम्फौ जानाय बै गथ'फोरनि माबाया बिस्कुट जानायफोरा साफा जायो नैयो Jadi punya? Soalnya kan ya? Ini yogi ya, Zaya. Pelagi indera kan karena. Asal sih, sebetulnya untuk susu ini yo. Ya, sebetulnya sebetulnya. Oh, besok. Ini. Hei. Galang suka, ha? Hei, saya kau mana? Gini kita. Tôi đang dịch thằng dia kunoran tapi kenapa nih cet mas nggak bang di sana kenapa peran sini ya kunoran tapi nule goथाव मानो गारनो रावबो जाया एसे मोजां बुस्थु मानो माबा खालामो रावबो जाया बिसोरो जाखाबा मिथियाबो बेनो बारा जाय जान एखे नङा Master nih. Master di sini. Pisau dulu. Pisau dulu bagus oleh kau ibu. Ikut जाने माने साख्रि जाखाबाय इखो जानाय माने साख्रि जाखाबाय ना रासि दं इयो मिथिबाय ओइ आखाइ बदल जाबाय ना गावनो गावलायदोंलाय
गोसो थोलायनाया खम नङा अखोरां बायदि नोंनि नायनाय नै माबानि दा बर'नि गुबै सल' नामनिखो सल' टाइमखौ रुखुमोन ना सोरनि ओइ बर'रा सल' तारिख जोबगोन माने बेनिफ्राय गाबोन रुबिबाराव मावगोन ना मावा ना दिनैनि हरनांगौ हा रुबिबारै होमबा दिनै हरलायला आङो मावगोनथ' रुबिबाराव दे होमबा गाबोन हरगोन आं Pulusan, hah? Serius, bikin, oh iya bikin. tamu naik kan oi pego mau besar nana Bikin apa? Januari sang माबा दाखालि बुंदोंमोन माने support खालाम support दाखालि लेकिन आं दिन सब दुखी थाखाय नै सब दोनबाय हा अ फैसा फैसालाय हरलायाबाबो लोगो लोगो बानायना खायो मिथियो नालाय ओमफ्राय नों उनाव हरना जाबाय नोंसोर गाबोन हरनो मावना हरनो एसे अफिस नङा नालाय हरखायो हराव मानि खालामनो आरो लेट फाइन जानाय साननै सानथामनि उनाव साननैल' थायो साननैनि उनाव लेट जायो मा फाइन जायो साननैल' थायो persona 500 गाहाम थाङोबा ना होमबा पासस' मासाव फाइना आं रायगोन दा आंना बारा गोबाव जायाखै माने बोसोरसे नजर में तू जिगर में तू बाहाबे तू न'आव थांसै न'आव थांसै अखा बोथोरलै अखा हानो बागौ probability selection moments of probability टेनसन गैला जाखाबाय Nggak boleh ya, kan sekali air nanti sudah selesai dulu ya. गोथावना प्रान्जितनिया मा ओंखाम जानाय anda ओइ गैया नोंदो ना आसुखौ लोंदोंमोन आसुखौ लोंदोंमोन गोजाखौ मा नाममोनबा आइखौ Tahu ya foto ya, foto itu. साजा दंमोन लोगो संनाया नारजिया बरे साफा जादोंमोन का हामदोंमोन जानो हामदोंमोन गरम जाना होबायना मानसिया साथाम जादोंमोन आंनिया माबा जानो हाथाराखै ओंखामखौ इयासो लाथाराखै इयो दैमालुआ बारा जानो हायालै माबा जानायनिफ्राय सोंनो हायासै ओंखामखौ माखौ जाया बियाखै लायाखै इयो नारजिया मार साफा जादोंमोन नोंसिनिया नारजिया बाद्रा बेरायगोन ना हा बै पेन गोसोम गैया पेन आं बायनांगोन गंनैसो लांनो
पेनखौ बुहुद बायोलै ओमफ्राय लांनानै बहा दोनै पातावना एबार थख'खौ दोनखानांसिगोनलै सोना दोनखानांगोन राङा support खालाम support दसे फैबाय दसे लाइभआव मैया साननैसो जाना फरायनो हायाखैना गरमजों थान्दा जागौमोन थान्दा खान्थियानो गैया अखा माबा फरायनो हाया बस मोजां आरो दाथ' एसटि हिसाबैथ' बार'तानिफ्राय दुइटायावनो जोबगोन बै फार्स्ट टाइमाव एग्जाम जानाय समाव कुइसन पेपारखौ केमेरा फट' थिखांनायाव कुइसन पेपार जागोन माने मिस खालामथारनाङा आरो मिस खालामनाङा नों थांलायनाङा नोङो गाबोन फुङाव नौतायाव लोगो हमहैनानै नोङो फोरोंना हरबानो जाबाय बोरै बोरै सेभ खालामो बोरै फट'खौ बोरै थिखाङो बेखौबो ओमफ्राय 600 मोनगोन 600 सालबारियाव नामा सालबारियाव बेनो केमेराया आनन्द Pranjal ये दिल आशिकान ये दिल सयस' मोनलायबा नोंसोरो दसेयावनो सयस' मोनगोन नोंसोरो नङा होमबा बाजाराव नांगौमोन दसेनो नों दानो थिखांदों केमेराखौ हा नों दानो थिखांदों जाबाय बेसेयाव सिनायो खायो सयस'नो है जायो माल इफोरबायदि माबा खालामबा
बायना दोननाबा गेजेर गेजेर फैलै फैसा फैयोलै फैनाया बेफोर गोरोन्थि गैयाना माला फैयो नङा होमबा ना इफोरनि माबाया सम समल'खा फानस' नागिरबाय दं हा गां मा खोन्था फाननो माबा आरो लेपटपजों सोलायगोन लेपटपजोंबो सोलायगोन मोजां बायगोन दा फानगोन आरो बाहायबाथाय फानगोनबो लेपटप जुदि दङबा लेपटप सोलायबाय बेजों सोलायगोन अ केमेराखौ केमेराखौ नागिरनांबाय होनबा केमेराखौ नागिरदो आरो लेपटपखौ नांगौ जामाने दा बिदि लेपटप नांबागौ नाङा बेखौ नांलानोब्रा डिएसएलआरखौ नांला दा नांनाथ' नांगौ गासिबो नांनाया नांगौ थेवबो नांला आरो थारमाने नांनायाथ' नांगौ बिदिनो सम सम